खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। दुर्गा फुजा नायनो थांनानै दाय गैयै सुबुङा पुलिसजों बुजानायनि थाखाय थैनो गोनां जादों। देरगाव पुलिसनि हेंथायै गोख्रों अजद सिखांदों। जाय समाव दाय गैयै दुखुथिया नखरनि सुबुंफोरखौ पुलिसा जेराव मेराव बुनो मोना होननानै मेल मिटिंफोराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंबोदों। बे समाव दाय गैयै लाइमोनखौ जोबोद गाज्रि बुनायनि अजद सिखांदों देरगाव पुलिसनि हेंथायै। आसाम देरगाव चारियालियाव मोनसे जाथाय जादों जाय जाथाया बयखौबो साननो गोनां खालामदों। अजय दत्त मुंनि सुबुङा गावनि जिउखौ फोजोबनानै लानायनि सिगां मोनसे भिडिअ' एंगारलांदों। भिडिअ'नि बायदिब्ला दुर्गा फुजा जोबनाय सानखालि अदेबानि आइ बिमा दुर्गाखौ दैयाव फोजावहरनाय सानखालि गुबुननि नांज्लायनायखौ नुनानै होबथानो थांदोंमोन अजय दत्तआ। बेयावनो पुलिसा फैनानै बिथांखौ बा अजय दत्तखौ हमनानै गारियाव सोदों। जेराव गारिनि सिङाव पुलिसा जेरै हायो एरै बुग्लिदों। पुलिसनि अनगायैबो गारि सालायग्रा चित्तरन्जनाबो जेरै मोनो एरै बुग्लिदों आरो बिथांमोनहा जेबो खोथा खोनासङाखै होननानै फोरमायथिदों। आरो बेबायदि गुबुनखौ होबथानो थांनायाव दाय गैयालासे बुग्लिजानायजों गोसोआव जोबोद दुखु मोनदों होननानै भिडिअ'आव फोरमायथिदों अजय दत्तआ। जायखौ सहायनो हायैनि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनो थांखि लादों आरो थैनायनि उनाव जिउमाया जाहाथे गोजोन मोनो बेनि थाखाय बिजिरनाय होनो थाखायबो खावलायदों आरो थैनायनि उनावबो जायफोर पुलिस आरो ड्राइभारा गाज्रि बुग्लिदों बिसोरखौ एंगारनाय नङा होननानैबो भिडिअ'नि गेजेरजों हुमखि होलांदों विजय दत्तआ। जाथायखौ लानानै पुलिस प्रशासननिसिम सोंखारिदों। अजय दत्तनि नखरनिफोरा आरो अजय दत्तनि जिउ खोमानांनायखौ लानानै सुख'हायै दुखु मोननायखौबो फोरमायथिदों। आसाम सोरखारा पुलिस प्रशासननो गोबां गोहो होनायनि थाखायनो आसामाव दाय गैयालासे सुबुंनि सायाव एनकाउन्टार खालामनाया बांदों आरो सरासनस्रा दुखियाफोरनि सायाव हाराहास्ति खालामनाया बांदों होननानै अजद होदों रायजो राजाफोराबो। बाक्सायाव फिन सुबुंनि जिउ खहा। भारत भुटान सीमायाव मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ खहा जादों सासे बर' सुबुं। मुङा प्रदीप बर'। बाथाबारि फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय बिलपाराव मैदेरनि उदखार। मोनानि 7 रिंगासो समाव हाग्रानि मैदेरा फैनानै बिलपाराव उदखार खालामफैदोंमोन। जायखौ गामिनि सा 50-60सो सुबुंफोरा मैदेरखौ होनो थाखाय ओंखारलांदोंमोन। जेराव प्रदीप बर' बिथाङाबो ओंखारलांफादोंमोन। बेयावनो हाग्रानि मैदेरा उल्थायै प्रदीप बर'नि सायाव गाग्लोबदों जायजों प्रदीप बर' बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। अब्ला समा मोनानि 8 रिंगासो जाबायमोन होननानै मिथिहोदों। जाथाय जानायनि उनाव हाग्रा बिफाननिफ्राय नुजाथि फैनानै मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ खोमानांनाय प्रदीप बर'नि गोथै देहाखौ बोखांफैदों। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय दान मोनथामावनो बाक्सा जिल्लायाव मैदेरनि गाग्लोबनायजों 4 सुबुंनि जिउ गोमाबाय। तामुलपुरावबो मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहा। मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ खोमानो गोनां जादों 46 बोसोर बैसोनि बिने बर्मन मुंनि सुबुङा। तामुलपुर देवसुङा गामियाव मैदेरनि उदखार। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला भारत भुटान सिमना देवसुङा गामियाव हाग्रानि मैदेरा फैनानै आबाद जाफैदोंमोन। बेखौ नुनानै गामिनि खाथि खालानि रायजो राजाफोरा मैदेरखौ होफैदोंमोन। जेराव बिने बर्मन बिथाङाबो गावनि आबादखौ रैखा खालामनो थाखाय मैदेरखौ होनो थाखाय फैदोंमोन। नाथाय मैदेरा हाग्रा सिङाव थाखुमानानै थानानै उनाव बिने बर्मननि सायाव गाग्लोबदों जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। जायनाखि बिथाङा दुखुथिया नखरनि बेनिखायनो सोरखारा जाहाथे अनसुंथाइ होयो बेनि थाखाय सोरखारनिसिम खावलायहरदों। लोगोसे मैदेर आरो मानसिनि दावहाखौ फोजोबनो थाखाय सोरखारा जाहाथे अरायनि थाखाय राहा खालामनानै होयो बेनि थाखायबो सोरखारनिसिम खावलायहरदों। मानोना बोसोरफ्रोमबो बे ओनसोलाव मैदेरनि गाग्लोबनायजों 3-4 सुबुङा थैनो गोनां जायो होननानै फोरमायथिदों। गसाइगावआवबो जितु मुर्मुनि न'आव मैदेरनि उदखार। न'खौ सिफायनानै थेर बेथेर खालामलांदों। लोगोसे न'आव थानाय माइ माइरंखौ जानायजों लोगोसे बासन बर्तन जि जोम गासैखौबो सेरखाय बेरखाय खालामदों। न'खरनि सुबुंफ्रा थाखुमानानै खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों होननानै फोरमायथिदों। बे बोसोरनि दुर्गा फुजायाव गोबां बेसेननि जौ फाननो हादों। गुवाहाटियावनो फ्राय 22 कौटि रांनि जौ फाननो हादों। एक्साइज डिपार्टमेन्टआ फोरमायथिनाय बायदिब्ला बे बोसोरनि दुर्गा फुजानि सानथाम 22, 23 आरो 24 अक्ट'बराव गुवाहाटियावनो 22 कौटि 50 लाख रांनि जौ फाननो हादों। जेरावनाखि थांनाय बोसोर 2022 मायथाइनि दुर्गा फुजायाव 16 कौटि 80 लाख रांनि जौ फाननो हादोंमोन कामरुप मेट्रपलिटन जिल्लायाव। जेरावनाखि थांनाय बोसोर 2022 मायथाइनि जानुवारि दाननिफ्राय नभेम्बर दानसिमनि गेजेराव 1 कौटि 42 लाख लिटार जौ फाननो हादोंमोन। 76 लाख 50 रोजा लिटार
इन्डिया मेड फरेन लिकुइड फाननो हादों आरो 6.32 लिटार बियार फाननो हादों। गासै 1.42 लाख लिटार जौ फाननो हादोंमोन आरो बेनि सिगां 2021 मायथाइयाव 1.26 लाख लिटार जौ फाननो हादोंमोन। फैगौ बोसोरनिफ्राय इन्डिया सोदोबा फरा बिजाबनिफ्राय गोमालांनो हासिगौ। इन्डियानि सोलायै भारत सोदोब बाहायजानो हासिगौ। NCERT नि पेनेला बेनि प्रप'जेलखौ गनायथि होबाय। फोरमायथिनो गोनांदि नेशनेल काउन्सिल अफ एडुकेशनेल रिसार्च एन्ड ट्रेनिं NCERT आ मोनसे कमिटि दादोंमोन, जाय कमिटिया NCERT खौ माखासे बोसोन होदोंमोन, जेरै थाखो 12 सिमनि ससियेल साइन्स अदेबानि समाज बिगियानाव जेसेबां इन्डिया सोदोब लिरनाय दं बेखौ गैया खालामनानै भारत सोदोब लिरनो थाखाय खावलायदोंमोन। बेनि अनगायैबो फरा बिजाबाव जि एन्सियेन्ट हिस्ट्रि लिरनाय थागोन बेनि सोलायै क्लासिकेल हिस्ट्रि लिरनांगौनि आर'ज खालामदोंमोन आरो गासैबो आयदायावनो सिलेबासाव इन्डिया नलेज सिस्टेम IKS खौ सोफानाय आरो दावहानि फरा बिजाबफोराव हिन्दुनि देरहासारनायखौ बांसिनै फोरमायनानै होनो थाखाय खावलायदोंमोन। जोंनि फरा बिजाबफोराव जोंनि जेननायखौसो मख'नाय दं, नाथाय जों मुगलजों आरो सुल्तानजों देरहानायफोरा गैया। बेनिखायनो जोंनि देरहानायखौ बांसिनै फरा बिजाबफोराव होनो थाखाय बोसोन होदोंमोन। बेफोर बोसोनखौ नेशनेल काउन्सिल अफ एडुकेशनेल रिसार्च एन्ड ट्रेनिं NCERT नि पेनेला गनायथि होबाय होननानै फोरमायथिदों कमिटिनि चेयारमेन CI इसाक बिथाङा आरो फैगौ एकाडेमिक इयारनिफ्रायनो बे बाहायजानो हागौ होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। रेल जाब्रबथायजों 3 उन्दै गथ'साफोरा जिउ खोमानो गोनां जादों। रेल सेटिन खाथियाव गेलेफुबाय थानाय समावनो गोख्रैथिजों फैनाय रेलगारिया बिथांमोनखौ सौख्रांलांनायनि जाहोनाव बिथांमोनहा थैनो गोनां जादों। तामिलनाडुनि उरा पाक्काम रेलवे स्टेशनाव जादों बे जाथाया। थैनाय 3नि मादाव सासेया बेंगामोन आरो सासेया बबामोन। 15 बोसोर बैसोनि सुरेशआ बेंगामोन आरो 10 बोसोर बैसोनि रबिया बबामोन। बिथांमोनजों लोगोसे 11 बोसोर बैसोनि मन्जु नादाबो बे जाब्रबथायाव थैनो गोनां जादों। जाथाय जानायनि उनाव रेलवे पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैनानै बिथांमोन 3निबो गोथै देहाखौ बोखांफैदों आरो पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरदों। इजराइल हादरनिफ्राय गाजायाव थानाय हामास उदखारिनि सायाव गोबां गाग्लोबबाय। गोबां गेदेर गेदेर बिल्डिं, मस्जिद बायदिफोरखौ गाग्लोबनाय जाबाय, जायजों रोजा रोजा सुबुंनि जिउबो खहा जानायजों लोगोसे गोबां धोन सम्पथियाबो खहा जालांबाय। अब्लाबो हामास उदखारिखौ फोजोबनो हायाखै। बेनि जाहोना मा? इजराइल हादरनिफ्राय पेलेस्टाइनाव गोबां गाग्लोबनाय जादोंब्लाबो हामास उदखारि हान्जाखौ फेजेननो हायैखौ लानानै मोनसे गोदान खौरां गोसारदों। बेनो जाबाय गाजा आरो इजिप्ट हादरनि सिमा आरो गाजा आरो इजराइल हादरनि सिमायाव मोन 1300निबो गोबां हा सिङाव गुदुं लामा दं, जाय हानिफ्राय 30 मिटारनिफ्राय 70 मिटारसो सिङाव दं। गुदुं लामानि जानथाया गासै 500 किल'मिटार जागोन होननानै फोरमायथिदों। बे गुदुं लामायावनो हामास उदखारिफोरा गावसोरखौ रैखाथि होनो थाखाय थाखुमानानै दङ आरो हाथियारफोरखौबो बे गुदुं नालायावनो दोनखुमानायनि सन्देह खालामदों। बेनि अनगायैबो हामास उदखारिफोरा गावसोरनि आवथायाव दोननाय सा 220नि गोबां इजराइल हादरनि सुबुंफोरखौबो बे 1300नि गोबां गुदुं नालाफोरावनो दोनखुमानायनि सन्देह खालामदों। रिपर्टनि बायदिब्ला बेफोर गुदुं लामाफोरा गोलाव बोसोर सिगांनिफ्रायनो दंखायोमोन, जायखौ थांनाय 2007 मायथाइयाव हामास उदखारिफोरा आरोबाव गोबां रां खरसा खालामनानै साबसिन खालामनानै लादों। दा बेफोर गुदुं लामानि गेजेरजोंनो हामास उदखारि हान्जाया इजराइल हादरनि सायाव गाग्लोबगासिनो दं। फोरमायथिनाय बायदिब्ला इजिप्ट आरो गाजानि गेजेराव थानाय गुदुं लामानि गेजेरजोंनो हामास उदखारि हान्जाफोरा गावसोरनो गोनां जानाय मुवा बेसाद, जाग्रा लोंग्रा, मुलि बायदिफोरखौ लांलाय लाबोलाय खालामनायजों लोगोसे हाथियार आरो आयेन बेरेखा बायदि मुवा बेसाद गासैबो खामानिखौ बे गुदुं लामानि गेजेरजोंनो मावोमोन। मणिपुराव गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। मणिपुर रायजोआव दावराव दावसि जानाया एसे थाद'नायनि उनाव मणिपुर रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव रैखाथि हान्जा आरो मणिपुर पुलिस जथायै गोबां बिबांनि बायदि बायदि हाथियार बोखांनो हादों। मणिपुरनि गुबुन गुबुन जिल्ला जेरै कांपपकि, बिष्णुपुर, काकचिं, थौबल आरो चुराचान्दपुर जिल्लायाव हाथियारजों लोगोसे गुलि बारुद, बमा बायदिखौ बोखांनो हादों। बोखांनो हानाय हाथियारफोरनि मादाव गोबां बिबांनि SLR हाथियार, गोबां बिबांनि गुलि, टियार गेस, सिलाइ, गोबां बेफ्रुग्रा, आखाइजों बानायनाय बम, AK-47 इन्चास राइफल, .303 राइफल, चाइनिज हेन्ड ग्रेनेड आरो गोबां बिबांनि गुबुन गुबुन हाथियारफोरखौ बोखांनो हादों।
चिरां जिल्ला रुनिकाटा हायर सेकेन्डारि स्कुलाव थाखो 9नि फरायसाफोरनो साइकेल राननानै होनाय हाबाफारियाव बाहागो लादों एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा। आसाम सोरखारनिफ्राय थाखो 9नि फरायसाफोरनो साइकेल राननायनि जि थांखि बे लेखायै रुनिकाटा हायर सेकेन्डारि स्कुलाव साइकेल राननानै होनाय जादों। गिबियाव सा 20नो होनाय जादों, उनाव सा 353 फरायसाफोरनो होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो चिरां जिल्लायाव गासै 8,000नि गोबां थाखो 9नि फरायसाफोरा साइकेलखौ मोननो हागोन होननानै फोरमायथिदों एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा। माखासे फरायसाफोरा फरायसालियाव फैनायाव गोजान जायो, जायनि थाखाय खायफा फरायसाफोरा फरायसालियाव उन सफैयो आरो खायफानि बिमा बिफाया सानफ्रोमबो गारिनि भारा हरनो हायैनि थाखाय खायफा फरायसाफोरा फरायसालिखौ एंगारनो गोनां जायो। बेनि थाखायनो जाहाथे फरायसाफोरा फरायनायाव जेंना मोननो गोनां जाया, बेनि थाखाय थाखो 9नि फरायसाफोरनो साइकेल राननाय जादों होननानै फोरमायथिदों एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा। दुर्गा फुजानि थाखाय गोजोनथाव खौरां। बे गोथार फुजानि समाव नोंथाङा गोदान बाइक बा स्कुटि बायनो सानदोंबा नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। काजलगावनि एमएमएच अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय देरसिन अफार फोसावदों। जायखिजाया बाइक बा स्कुटि बायोब्लानो नोंथाङा गंसे साइकेलबो मोनथारनो हागोन। आइ बिमा दुर्गा फुजाखौ बिथा खालामनानै स्पेशल अफार होदों काजलगावनि एमएमएच अट' हन्डा श'रुमा। स्पेशल अफारफोरा जाहैबाय जायखिजाया बाइक बा स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। बेनि अनगायैबो 2,000, 2,500 आरो 4,000 रांनि भाउचार नोंथाङा मोननो हागोन, जायनि गेजेरजों नोंथाङा गंसे साइकेल मोननो हाथारगोन। बेनि अनगायैबो L&T फाइनान्सनि गेजेरजों फाइनान्सआव बाइक नङाबा स्कुटि लायोब्ला 5,000 रांनि स्मार्ट घड़ीबो नोंथाङा मोननो हागोन। बेफोरनि अनगायैबो खम रां होग्रोनानैनो अदेबानि 15,000 रां डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा गोदान बाइक बा स्कुटिखौ मोननो हागोन। लोगोसे नोंथाङा जुदि नोंथांनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो गोसो दंब्ला बे खाबुखौबो नोंथाङा एमएमएच अट' हन्डा श'रुमनिफ्राय मोननो हागोन। फुजानि बे गेदेर खाबुखौ मोननो थाखाय नोंथाङा गोख्रैनो काजलगावनि एमएमएच अट' हन्डा श'रुमनिफ्राय मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनानै लाबोदो। आबुङै मिथिनो हास्थायोब्ला 9101037416 नङाबा 8720957824 नङाब्ला 7002252878 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।